फैदो लोगोफोर फैदो जोंहा दसे रायज्लायलायनोसै सोर मा खालामदों सोर सोर उन्दुबाय सोर सोर उन्दुथ'वाखै सोर सोर जाबाय सोर सोर जाथ'वाखै सोर जाहांहां सोर सोर उन्दुहांहां गोबाना लादोना नोंथांमोन बयखौबो आर'नाइजों आंनि गोसो गोरबोजों बरायबाय लोगोफोर नोंथांमोना दे कमेन्ट खालामदो लाइनाव फैदो रावबो सासेबो फैथ'वाखै फैहां बिसनानिफ्रायनो डाइरेक्ट आरोखि बिर ब्लग वेलकाम आर'नाइजों नोंथांखौ गिबिसिन बरायनाय जाबाय गोसो गोरबोजों आर'नाइ गस्लाजों आरोखि दे कमेन्ट खालामदो बयबो माब्रै दं दिनै बयनिबो कमेन्ट फरायगोन दलद जिरायखादों आङो खनस्रि मुसाहारि हाय आदा हेलौ फंबाय सं इउटुबार हाय हेलौ सं इउटुबार बिर ब्लग डिउटि मावाखै नामा दिनै गैया ब्रादार दिनै आं सुथिसो एकदम उन्दुदासो सिखारदों आङो दहाय ओंखाम जानो थांनायाव दसे भिडिअ बानायबाय इउटुबाव हगारना होबाय ओमफ्राय उन्दुगासिनो बिक्रमजित नार्जारि हाय ब्रदार हेलौ ब्र बिसिनायावनो दं नै लाइक खालामखादो दे दैखौ दिनै लोङैनो बथलनै लोंदों आङो नै बथलनै ओमफ्राय नोंथांमोनहा खनस्रि मुसाहारि मा खानि मावो नों बहा थायो मा खामानि मावो नों बहा थायो आं बेंगालरावसो थायोलै बेंगालराव खनस्रि मुसाहारि हटेलाव डिउटि मावो आं बर' लिरिक्स वेलकाम ब्रादार वेलकाम हाय आदा हेलौ सं इउटुबार बहा दं आदा आं बेंगालराव दं दैखौ बथलनै लोंखांबाय आं बथलथाम लाबोदोंमोन ओमफ्राय दैखौ लोंखांनानै दै बथलनि सफाखौ माबायदि गारो नोंसोरो बथलखौ माबायदि गारो बिदिखौ सफाखौ नै बिदि सोना गारनांगौ बिदि एसे सफाखौ एसे नाख्रेबदो थ्रोब सोदो ज्राव गारदो माने बे सेकेन्ड टाइम इउज जाला आरोखि बै सफाखौ बरननो हालाना नङाब्ला ओरैनो सफाखौ सायाव मारिनानै ज्राव गारोब्ला मा जायो मिथिगौना इउज खालामफिनो बेखौ बे बथल खनग्राफ्रा खनना लांसिगोन फानहैसिगोन बै कम्पानिफ्रा बेफोरखौनो माने इउज खालामफिनो माने दा बेखौ सफाखौ सोबाय नालाय सिङाव सोबाय नालाय ओमफ्राय मा खालामगोन दा बेखौ बरननो हाया अब्ला बेखौ हासिनानै बा बेखौ सावफिननांगौ जायो आरो प्लास्टिकखौ बर' लिरिक्स खौरां मोजां नङालाय मोजां आंहाबो ब्रादार मोजां नोंहाबो मोजांबा औ खनस्रि मुसाहारि नंगौ नामा दा औ नंगौ दै बिराद लोंनांगौ मानसिफ्रा बिराद दै लोंनांगौ जोंनि देहानि थाखाय इसिबां हायो इसिबां दै लोंनांगौ बथलनै लोंखांबाय आङो आरो नै बथलसे लाइनाव दंबावो आरोखि 1 लिटार थांबाय जेनेबा 2 लिटार थांबाय बे बेसेबां आधा लिटार 1 लिटार आरोखि ओंखाम जानायाव एक्सट्रा बथलसे लोंदों आङो दहायो मथा मथि 2 लिटार लोंबाय आरोखि आं सानसेयाव दिनै नैबेजों आरो दा ओंखाम जाथ'वाखै ओंखाम जाखांबा होबावसिगोन आरोखि ओमफ्राय नोंसोरो मा जादों मा जायाखै सोरबा उन्दुहांहां सोरबा एकदम ओंखाम जाहांहां सोरबा ओंखाम जाखांबाय सोरबा ओंखाम जाखांना गय जादों दे खोन्थादो सं इउटुबार बिदिखौबो सेकेन्ड टाइम बाहायफिननो हायो बेखौ सफाखौ सिङाव सोबा बाहायनो हायाना बरननो हाया बड' लिरिक्स दिनै जों खामानि मावनाय नङा नामा दिनै आंहा सुटिमोन ब्रादार एकदम उन्दु थागासिनो आङो मानसिफोरनि भिडिअ नायो मायो एकदम टाइम पास आरोखि लाइक खालामनायानो सानैल' खालामदों सं इउटुबार नोंनि गस्लाया मोजांथार मोजां ब्रादार बा बरिया
बरिया बरिया बरिया आर'नाइजों बानायनाय जाहैबाय मोजां जाखागोन बर' लिरिक्स आदसा औ गनेशवरी मुसाहारि उन्दुना दं आदा आदसा उन्दुबायानो जोंना उन्दुवाखै ओंखामबो जाबावाखैसो आं दाबो आरो बै खिबुनाव बेकग्राउन्डआव नुदोंना खर'आव बेबो आर'नाइ गस्ला बे गुफुरलाय आरो गस्लाया साइडनिया गुफुर आरोखि औ सं इउटुबार बेसे लानाय बेखौ बानायहोदोंसो ब्रादार माबायाव 1100 लादों बे गांसेयाव 1100 एम मुसाहारि ब्लग मालायफ्राबो हिन्जाव लाना खारबाय थायो फामस जायो आंबो हिन्जाव लाना खारना भाइराल जाना फामस जाबा बोरै जागोन ब्र' हिन्जाव लाना खारना फामस भाइराल जानो लुगैथारबाय होनबा हामा न'खरा गावो बिदियाव मा न'खर दानो बेबायदि हिन्जाव लाना खारनानै मालायनि हिन्जावखौलाय सेंग्रा जिबनबा सेंग्रा सिख्लाखौ लाना खार जेबो नङा जेबो प्रब्लेम गैया एम मुसाहारि ब्लग 3 लाइक्स थेंक इउ ब्र डन ब्र अके थेंक इउ गनेशवर मुसाहारि आंनोबो गस्लाखौ नामा बर' लिरिक्स नोंनि मुङा मा आंनि मुङा बेनोलै आन्थनि नार्जारि औ ओमफ्राय एम मुसाहारि ब्लग भाइराल जाबासो फामस जायोलै ब्र सेंग्रा जिबनबा लाना खारजायो सिख्लाफोरखौ लाना खार जेबो नङा खिन्थु सोरबा हाबा जाखानाय फिसा गोनां बेफोरबायदिखौ दालालै सर फाब नांगोनलै सं इउटुबार मा ओंख्रि जागोन दाउ बेदरजों जाना फैनोसै ब्रादार दे नेक्स्ट थाब कमेन्ट खालाम थाब लाइक खालामनो बावोलै मानसिफ्रा लाइक खालामबावो साथामल' दाबो मेजेम बर' बिटिसि जबनि सायाव बुं फैसा होयै खोनादों जों फिसा फिसौ मानसिफ्रा बेफोरबायदियाव राजनितिकनि बेला अबेबा साख्रिनि बेला बुंनानै लाब गैयालै ब्रादार आगुन नाखाय माने माबाया मा होनो बियो माबा हाबा बर' लिरिक्स आंनि मुङा खुसाल आदसा खुसाला खुगाल लाना खारदा होनबा नोंबो खनस्रि मुसाहारि लाना खारदो सिख्लाफोरखौ लाना खार नों सेंग्राबासो दै आरो हिन्जाव गोनांबा दाखारलै सयथिबो नोंनि हिन्जावा मा जांलै फिसाफ्रा मा जांलै फाब नांथारगोन एकदम दोखो डाइरेक्ट हाखराव ज्राव सं इउटुबार आं लाइक खालामदों अके थेंक इउ एम मुसाहारि मालायनि न'खर सिफायोलै बर' हौवा गारजानायखौसो लाना जागोन ब्र आदसा मालायनि न'खर सिफायना हामा बर' लिरिक्स मा नेम कुनाल आदसा कुनाल मालाय साख्रिनि खोथाखौ एन्सार दाहो ब्र बेफोरखौ बिटिसि बिटिआरनि मानसिफोर मिथियो औ नाङा जोंनो नाङा रायजो राजा दं मालाय राजनितिक दं पलिटिकेल दं बैसोर मालाय मावगोन जों बेफोरबायदियाव समाया सपना बसुमतारी नोंना मा जायगानि फंबाय आङो सनितपुर डिस्ट्रिक्ट एकदम बिटिआर हाबबायनो दाखालि नंगौना नङा आं मिथिया बारा खबर लायाला आं बेफोरनि थाल गैया बेफोरजों आंहा लोब्बा गैया बिटिआर हाबबाबो मावनानै जानांगोन हाबाबाबो मावनानै जानांगोन मावनानै जागासिनो आं लोब्बा गैया माव आरो जा आरोखि नों मा जायगानि औ आं सनितपुर दिखियाजुलि बाथासिफोरनि आं हायना रानि ब्रह्म मा बायदिखौ लानानै खारनांगौ आदा हाबाब खारनाङा होनखाबाय खारनाङा नों सेंग्राबा नों सिख्लाफ्रासो लालायनानै खारलायलाय बिमा बिफाया होआबासो बिमा बिफाया गनायलाया बिमा बिफाया होलायलायाखैब्लासो लाना खारलायनांगौ सेंग्रा सिख्लायाल'
मोन्थाय दङ बिदि लाना खारलायनो बै बोराय बुरि हाबा जाखानाय फिसा गोनां सासे गोनां सानै गोनां फिसा गोनां बैसोर बायदिखौ लाना खारनो नाङालै हामा सेंग्राजों सिख्लाजोंसो लाना खारलायनो मोन्थाय दङ बिमा बिफाया होआब्लासो बेबो औ एम मुसाहारि कनिका बिटिआइ ब्लग माथो खबर नोंथां मोजां नोंथां मोजां नोंहालाय माबायदि मा गामि नोंना आदा कनेश्वरी आंना होनखाबाय ब्रादार बाथासिफुरलै दिखियाजुलि सनितपुर सं इउटुबार आदा नों बाक्सायाव फैयो बाक्सा इउ तामुलपुराव फैयो आङो बाक्सा तामुलपुर मथंगा ओरैजाय माबा बै जेम्स एक्टरमोननि गामि साइडआ रानिखाता बगाजुलि ओमफ्राय कुमारि खाता बिदिनो थाङो आङो बड'लारिक्स एफ ब्लुनि डेट क्या ब्लुनि आं बारा माबा खालामालै बेफोरखौ रोंलायलाङा गाज्रि जामोन जायखिजाया आंहा सेन्ट्रेलनि साख्रि मोनबायमोनलै 2008आव आच्छा कंग्रेस बरिया दे जिखियानो जादोला मावनानैल' जा नारजिनारि आसामाव जिखि आसामनि हिन्जावफ्रा आं बेदर बर' रोङा दे आदा आच्छा नारजिनारि माबानि वेस्ट बेंगलनि वेलकाम कनिका बिटिआइ ब्लग नोंनि रायलायनायखौ मिनिनो ओंखारो नोंथां बेबायदिबा खोमसिब्लाबो होनो आङो नोंथांनि थाखाय एकदम स्पेसियेल हायना रानि ब्रह्म आदा आं नोंनि भिडिअखौ जोबोर मोजां मोनो नायनो दे बरिया एकदम ओरै होबावबाय आं नै सोर जाम्बाखौ नुवा दे हरावहाय ससमा गोसोम गाननाय नङा होमबा ससमा गुफुरबा मोनसे खोथा नङा होमबा एम मुसाहारि ब्लग दानि जुगाव सेंग्रा सिख्लाफ्रा लाना दावखोदोंलै लाना खारालै ब्र हिन्जाव गोनां हौवा गोनां गथ' गथाय गोनांफ्रासो लाना खारलायो ब्र ओंखायनो आंबो एसे गोसो जादोंमोन ब्र हामा आल्लाय माफ करबना नाङा दै नाङा हामा बिपुल बर' निउ ब्रदार वेलकाम साबस्क्राइब खालामना हो गोदानब्ला साबस्क्राइब खालाम एकदम वेलकाम कनसोरि मुसाहारि आं मोजांसो खोनासोयो आच्छा अके थेंक इउ सं इउटुबार साइज नुदोंलै अके थेंक इउ कनसुरि दैमारि समायदों आदा अके थेंक इउ कनसुरि दा मा होनखो दा बागोन दे कमेन्ट खालामफिन रेम मुसाहारि हायना रानि ब्रह्मलाय बहानि जाखो ब्र नायनो आराम जा साफा नुखादों माथो ब्र औ थेंक इउ आमार आल्लाह साला नाय ब्र आल्लाह साला नाय आमार आल्लाह साला नाय जास्ट फानिब्रा नङा होमबा ओंखाम खहाबनायनि बा उन्दुनो ओंखारनायाव एसे इन्ट्रेस्ट ब्रा नोंथांमोनजों बेफोरखौ एकदम माबा खालाम साननाङा एकदम रियेल साननो नाङा आरोखि जास्ट फानि नङा होमबा आं नोंथांमोनजों एकदम फानि रायलायनो लुबैना फैदों नोंथांमोनाबो फानि कमेन्ट खालामब्रा एकदम फानि आं फानि एकदम नोंथांमोनजों रायलायनो फैदों भिडिअ'ल' आङो एकदम हारसिंनो फाग्ला बायदि फानि रायलायो नोंसोरजों आङो फानि रायलायफ्लाङो माने फानि भिडिअ बानायनानै हगारफ्लाङो आङो हारसिंसो फाग्ला बायदि दा नोंथांमोनजों लाइभआव डाइरेक्ट रायलायगोन आरोखि हायना एम मुसाहारि ब्लग हायना ब्रह्मखौ जा फसायबायमोन आं आयु हाबाब फसायलाय जेबो नङा सेंग्रा सिख्लाब्लासो दै
नङाबा आंजों इउटुबाव हगारजागोन खेला मोनलायनांगौबा मोनफ्लांनांगौबा इउटुबाव हगारजागोन आंजों खनसरि मोसाहारि आं खानेयाव थांनोसै आदा आच्छा खामानियाव थांसै दे अके थेंक इउ दसे सम फैनायनि थाखाय थेंक इउ स' माच हायना रानि ब्रह्म आदा नोंनि भिडिअखौ आं जोबोद इन्टारेस्ट मोनखायो मिनिनायखौ आदा थेंक इउ नार्जिनारि आदाखौ दिनै समायदोंना औ थेंक इउ समायदों थेंक इउ बा समायदोंबा थेंक इउ एम मुसाहारि ब्लग आंबो डिउटि जोबना दसे फानिसो ब्र खिन्थु हायना ब्रह्मखौ आं रेल लाभ जाबायमोन दे नोंसिनि गोसो बेखौ जों जेबो बुङादै खिन्थु गथ' गथाय दंखादों खारलायलायदों होनब्ला आंलै मानियालै ब्रादार गाज्रि दामोन जावखिखायो आं होखावखायो आं बिदिखौ एकदम जावसिनो मोनब्लासो सान्थि मोनो आं बेबायदि गथ' गथाय गोनांखा लाना खारलायनायखौ आं भिडिअ हगारनांगौ जावसिबासो मोजां मोनखायो आरोखि गोसोखौ औ सं इउटुबार आदा मोनना डायलगा मारिदो अके थेंक इउ नों डिउटि थांसैबालाय एम मुसाहारि ब्लग इउटुबाव हगारबाथ' फामससो जागोन जोंहा औ हगारजानोसो लुगैमोनदों होनबा राकेब नार्जारि हाय हेलौ ब्रादार वेलकाम कानिका BTI ब्लग गस्लाखौ अहाय मोना नोंथां आरो नोंहा हिन्जाव दंना गैया र' आं बे कानिकानिखौ रिप्लाय होग्रोनोसै गस्लाया जाबाय आं बानायहोदों 1100 लादों गांसेयावहाय गस्लाया गांनै आंना दाखालिसो डिलिभारि जादों आसामनिफ्राय बेंगलर डिलिभारि जादों बारा गोबाव जायाखै जास्ट सप्तासे एसे बारा जाबाय आरोखि गस्लाया गांनै बै गांसे नै सुनानै लामदों आङो खर'आव बे गांसे नायनो नामा र' खोन्थानोसै आङो र' दे नोंसिनि कमेन्ट गासिबो फरायजोबगोन आं नै बे गांसे आरोखि बे गांसे बे गुफुर ओमफ्राय नै बिदि आरोखि आर'नाइया नै बिदि मोजां नुदोंना नुवाखै बेखौ खोन्थादोल' माने गांसेयाव 1100 आं बानायहोनानै अर्डार खालामदों आरोना जों माबायाव दिखियाजुलि सनितपुराव ओमफ्राय हिन्जाव दंना गैया होनदों आंहा हिन्जाव दं रायजोफोर हिन्जाव दं फिसाला सासे दं खोन्थाखाबाय दै कनिका BTI ब्लग ओमफ्राय नेक्स्टआव दं सपना बसुमतारी बोरै हारसिं रायजायो मानसिफोरखौ जावसिदोलाय फंबाय जावसिगोन बिदि खारला खुरलाफोरखौ जावसिगोन आं जोमाव अफिसियेलसो साल्टे बिपुल फाग्ला आच्छा सरि बिमल फाग्ला साल्टे जोमावसो वेलकाम साल्टे वेलकाम एम मुसाहारि ब्लग बांगालफ्रालाय माथो जाहोनो हाबानो मोनोब्रा ब्र ओइ बेफोरबायदिखौ दा गोसोखां समाज गुबुंले जाथारो बिमल फाग्ला लाइक दोन 500 थेंक इउ 500 साबाल' लाइक खालामनो रोङालै जोंना मानसिफ्रा बांसिन खानि BTI दिनै एक्टर फिसा बायदि नुलायथारदों आदाखौ एकदम एक्टर थेंक इउ आं एक्टर जानो गोसो गैया बिलन जुखेगानि साला बिलनसो जागोन आं बिलन गुन्दा फिल्माव आरोखि मोगथाङाव जों बेफोरबायदि नङा दै खिन्थु राकेब नार्जारि लाइक थेंक इउ मावरिया ब्लग वाव सुपार हिर' बड'लेण्ड हिर' थेंक इउ एम मुसाहारि ब्लग खानि सना जिउ नों आंखौ नागिरना फैबाय हो दे सोरबा खानिनोलै सुकुर आली आल्लाह माफ करबो ना आन्टनी गुंडा थैंक यू यूके गुंडा बोला हमारे को गुंडा बोलेगा तुम्हें नो प्रॉब्लम बेफोरबायदि जाखायो थाखायो बेफोरखौ बारा
खर' माथा मारिना जेबो लाब गैया इगनर खालामनो सोलों जायफोर इउटुबार गोदानफोर जानो सोरनिबा गाज्रि कमेन्ट सोरनिबा माबा कमेन्ट इगनर बेफोरबायदिखौ गोसोआव लानानै बा दुखु मोननानै जेबो लाब गैया इगनर खालामनो सोलोंनांगौ जायफोर इउटुबार जानो बा फेसबुक सलायनो गाज्रि कमेन्ट फैब्लासो इन्टारेस्ट जायो जिफोर होजोबनांगौ जिफोर होजोबनांगौ लोगोफोर बेफोरबायदि गाज्रि कमेन्टखौ इगनर आं बारा माबाया सुकुर आलि मुसाहारि ब्लग फिसाला सासे हिनजावखौ दोननानै बेलेग हिनजाव दोनखारनांगौ ब्र दोनखार मा होनबावगोन फन रिसिभ खालामब्रा सालथे होद फना आंना सालथे आं लाइभ होनायाव बोरै फन खालामब्रा रिसिभ खालामनो मुसाहारि ब्लग जोंहाबो खानि सना जिउजों आंजों बेंगलराव दोनखारलांनोसै ब्र दाफै हमजागोन सेंग्रा सिख्लाफ्रा फै हौवा गोनां हिनजाव गोनांबा दाफैलै इसोरफोर होनखायो आं टिना ब्र मोनायाव ससमा गानना एलबि होनायखौ नुवाखै आङो नानि मा खबर आदा टिना मोजां नानि मोजां नोंहालाय माबायदि कानिका बिटिवाइ ब्लग मोजां दे नोंथां थेंक इउ वेलकाम मुसाहारि ब्लग फिल्माव गुन्दा लाबा जा नायखागोन मोन ब्र नोंखौ रबि एक्टर मोननि फिल्माव आदा आङो थाख्लाय सारजोंसो लागोन फिल्माव गुन्दा आलु होजोबगोन थाख्लाय गुन्दाजोंसो लागोन आङो गारिखौ ओरै एसे बुरजा लानोसै गारियाथ' दंखायो नालाय हबाय थानांगौलै जोंना दारि लानो मोना आसुगुर लानो मोना फाग्लासो हटेलानो खालि हबाय थानांगौ बेखायनो दारि लास्रोलायबाय ओरै खालामबाय आलु होजोबगोन आं होनलायलायसै आरोखि खानि बिटिवाइ एक्टर फिसा ओंख्रि संदों आं र' दे खानि ओंख्रिखौ एकदम गोथाव संदे आंबो दा जाहैगोन र' टिना बर' दिनै डिउटि गैया नामा दा गैया नानि गैया दिनै सुटि लादों आङो मुसाहारि आब' टिना मा खबर दे नोंसोरबो रायलायलाय खानि बिटिवाइ जिउ र' दे ओंख्रि संदों दे संबायल' थादो गोथाव सुकुर आलि बन्धु कैसे खबर আছে ভালে আছি আমি ভালে আছি তুমি কোন কেন কাছি मुसाहारि दे खानि कि सना जिउ दे उना मा होनदों बिमल पागल उनाव सालथे उनाव फन हरबा रिसिभ खालाम दे खालामोब्रा मानो खालामा जानो खालामोना मुसाहारि सुकुर आलिबो फैयो माथो ब्र नोंनि लाइभआव सुकुर आलि आल्लाय मा फरमना तुमाके आल्लाय खाथिब होनलायनाय जाहैगोन आरोखि नाथाय बैखौ नङा दै नैबे जोंहा कमेन्ट होफैनायखौसो मालायखौ बेफोरबायदि बुंनो हामा नङा होमबा सुकुर आलि आल्लाय मा फरमना होनलायनाय जायो टिना बर' आंबो मोजां आदा आदसा थेंक इउ नानि बिमल पागल टिना आब' खरलेब माबोरै खरलेब खालामलाबायखो एथ' साफासो जोंहा बिनानावा राकेब नार्जारि बबेनि जाखो आदाया आङो सनितपुर एकदम दिखियाजुलि बाटासिपुरनि एकदम सासे फिसा इउटुबार आरोखि गिदिर नङा दै मुसाहारि गरम मोनबाय आं नोंसोरजों एलबि होना फांखा होनो दै मोजां खोनायाथ' दावरावसो खोनागोन नामा फांखा होबा गरमसो मोनस्राबाय आंहा एसे मुसाहारि ब्लग आंहा आंनि काटारावसो दोनखोमाना फैगोन आंखौलाय सोर नागिरना मोननो साहाबनो आंनि वाइफ होनबानोथ' जाबायना आदसा अके दे नोंसोर बबाव दोनखारलायदोलै आं बादा होला खिन्थु आंजों नुजानाङा हिनजाव गोनां हौवा गोनां गथ' गथाय गोनांबा आंजों नुजानाङा ससियेल मिडियायाव हगारखायो आङो जावखिलाबाय थायो गाज्रि मोनदामोन
सेंग्रा सिख्लाफ्रा आं बादा होआलै सेंग्रा सिख्लाफ्रा नायग्राबो आङो खारलायथों दोनखारलायथों होनखायो आं मुसाहारि ब्लग बाय बाय दे आं एसे बुजि थेंक इउ दसे सम फैनायनि थाखाय वेलकाम मुसाहारि ब्लग आं दसे दुगैनि दे आंबो दुगैस्रां लोबस्रां साफा ससमा गोसोम गानलायनासो फैखादों नङा होमबा थोद गामि थांनो बालायलांला बेफोरबायदि हुदा गैया जोंफोरना एकदम मेगनानो साफाखा जोंना नङा होमबा खानिखौ आं जा आराम मोनखायो आच्छा दे आकाश इट्स बर' वेलकाम ब्रादार जाबाव दाना दालि जहल दालि जहल मुसाहारि ब्लग बाय अल थेंक इउ स' माच नोंनि नाम्बारखौ हरनो हागोन ना आदा आंनि नाम्बाराथ' आंनो जा मानसिफ्रा हाय हेलौ मा खबर मा ओंख्रि जादों बैफोरबायदिनि थाखाय आरो अबावबा खामानि दं नामा होननायनि थाखाय आंनाव नाम्बार बिहरनानै डिस्टार्ब खालामनाङालै बिराद मानसिया बिराद डिस्टार्ब खालामो आंखौ ओमफ्राय आंना फना माबा फनबो हाबफैया सिमा आउटबो जाया खालि वाट्सआपल' जायो खोन्थाखायो आंनि नाम्बारा फेसबुकाव नायबाबो आंनि फेसबुक प्रफाइलाव दंखायो ओमफ्रायहाय हार भिडिअ'आव नाय आंनि डिसक्रिपसनाव माने मोनफ्रोमबो भिडिअ'आव नाय आंनि मबाइल नाम्बार मोनगोन आरोखि डिसक्रिपसनाव रावबो नायनो रोङा खोमा हार माने भिडिअ'आव गासिबो भिडिअ'आवनो दं डिसक्रिपसनाव आंनि मबाइल नाम्बार खिन्थु फना आंनाव फैयाबो आंनिफ्राय फनबो थाङा वाट्सआपल' जायो आरोखि मेसेजबो जाबावा मेसेजबो हाबफैया आंनाव ओरैबायदि खालामना दोनदां माने पाब्लिकनि थाखाय माने सोरबा इम्परटेन्ट जायोथ' मालाबानि समाव वाट्सआपाव मेसेज हरनायखौ आं मेसेजखौ नायजोबो खिन्थु आङो ओरैनो आबां जाबां फाल्थु मा ओंख्रि जाखो आदा मा खबर आदा मा दै लोंदोंना लोङाखै बैफोरबायदि सोंनायफोरखौहाय आङो रिप्लाय होनो सम मोना आरोखि बिजि थायो नालाय खामानि गोनां मानसि गोरिब मानसिफ्रा जोङो दुखुथिया बिनि थाखायनो माने टाइम मोना रिप्लाय होनायफोरखौ इम्परटेन्टखौ आङो रिप्लाय होयो आरोखि गाज्रि दामोन माबायाव डिसक्रिपसनाव दङ बेलेग भिडिअ बेयाव गैया बेलेग भिडिअ दं आरोखि आकाश इट्स बर' आदा नों अबेनि आं सनितपुर ढेकियाजुलिनि लै ब्रादार शुकुर आली আমি অসমীয়া লিখাটো নাজানি নহয় আমাক ইংলিছ লিখিবি নহ'লে হিন্দী ভাষাটো লিখিবি আমি এইবিলাক অসমীয়াটো নাজানে শুকুর আলী দাদা माफ करब राकेब नार्जारि हेन्डसोम नुखायो नोंखौ आदा दारि गोलाव जाबावनाय मोनबा आरो हेन्डसोमसिन नुगौमोन आदा दारिया दङ बाब खाथुमलायना लायो आङो ओरै एकदम हबाय थानांगौ जोंना बेयाव डिउटियाव दारि लानो मोना गोजौनिखौ लानो मोनो आरोखि ओमफ्राय आकाश बर' नोंजों आं खामानि मावनो थांगौमोनलै लांफैगोन नामा खामानि गैयालै ब्रादार खामानिया फुलसो जानानै दङ मानसि फुल खामानि भेकेन्सि गैया ओमफ्राय मा होनखो टुं गेमिं हाब टुं गेमिं ओइ आदा साबस्क्राइब खालामना होलाय अननानै दे बेलेग भिडिअआवहाय कमेन्टआव बुंहर आंखौबो साबस्क्राइब खालाम आदा होननानै बेलेग भिडिअआव बुंहर होमबाना आङो साबस्क्राइब खालामहैगोन आरोखि शुकुर आली Where are you doing now, Anthony bro? I am now live. राकेब नार्जारि साख्रिफोर मावो नामा आदाया बहाबाफोर आं बेंगालराव साख्रि मावो बेंगालराव साख्रि मावोलै ब्रादा बेंगालराव साख्रि मावो आङो लाइकआनो दाबो 6 जनल' जानानै दं दे गोदान फैनायफोर वेलकाम सुमेल मुसाहारि कुइसन मा कुइसन खालामनो ब्रादार खालाम दे ओंखाम उखैबायलै
समायना बसुमतारी नोंहा हाबा जानाय नामास्ते आयं आदा सायं आदा ना मा होनखो बुजियासै नोंनि कमेन्टखौ नोंलाय हाबा जानाय नामाथाय सोंनायदों आदा बेफोरबायदि जागोनदां कमेन्टआ आं हाबा जानाय फिसाला सासे दंखायो आंहा राकेब नार्जारि मा साख्रिलै आदा अननानै खोन्थाथारनो हागोन ना साख्रि आङो हटेलाव एकदम संला संलि आंनि माबे साख्रिया नैबे आरोखि जापान बसुमतारी आदा नों अबेनि आं सनितपुर दिखियाजुलिनि ब्रादार सनितपुर दिखियाजुलि दाखालि बिटिआर हाबदों होनदों बिटिआर हाबबाबो बेनो हाबाबो बेनो खोमालै मावनानै जाखानांगौ जों बायदि जाम्बा बुरबक जग्ला मानसिया सुकुर आली डिड यू ईट फूड और नॉट नहीं खाया रे भाई नहीं खाया अभी तक नहीं खाया मैंने अभी लाइव रख के खाने को जाएगा अभी आई डोंट नो इंग्लिश ओनली फॉर हिंदी एंड बोडो लैंग्वेज एंड सल्फा आसामीज सल्फा यू अंडरस्टैंड सल्फा मीन थोड़ा समायना बसुमतारी नों बहानि आदा आं सनितपुर दिखियाजुलि बाथासिपुरनि सुमेल मोसाहारि बेंगालराव गोबां बर' फिसाफोर दं ना मा लाभ फ्रम हायद्राबाद अन डिउटि आर्मि औ बिराद दङ बर'फोर आं हायद्राबादाव आंबो थाना फैनायसो हायद्राबाद मा जायगायाव मोनथाय जायगा नामखौ बावबाय बे फिल्म सिटि दङ बेना फिल्म सिटि खाथियाव मोनसे रेस्टुरेन्ट दंमोन जोंनिनो ब्रान्च ओमफ्राय बेवहाय आङो ट्रेन्सफार जालांदोंमोन हायद्राबादावहाय हटेलाव रेस्टुरेन्टआव आरोना बेवहाय ट्रेन्सफार जालांनानै गैयाबाबो आङो 6 माससो थाहैनांदों माने गोदान अपेनिं जादोंमोन आरोना ओमफ्राय बे गोदान अपेनिंआवहाय माने गोदान मानसिफोर लानाय बैफोरखौहाय फोरोंहैनांदोंमोन आरोखि ट्रेनिं हैनांदोंमोन संनाय खावनायनि ट्रेनिं जायो नालाय जोंनाबो जाबाय थायो बेयाव कर्स जाबाय थायो एकदम ए फर आपेल बि फर बारा आपेल एकदम थानो बायो आं बेफोर ट्रेनिंआव उफाय गैया थानांगौ जायो मालायनि जानाय नालाय सुकुर आली थैंक यू बाबा सुमेल मोसाहारि थैंक यू सुकुर आली हाउ माच सैलरी डू यू गेट एंटनी आमार सैलरी खान 35 बेसेबां होनो 35 खौबा 35 ल'सो मोनोलै राकेब नार्जारि मासाव पेमेन्ट बेसे होयो आदा 35 के रिमल मोसाहारि श्री रिमल मोसाहारि गुड नाइट ब्रो एंड व्हाट्स करी ईटिंग यू ब्रो अभी तो सोचा नहीं चिकन करी खाने के लिए सोच रहा है ब्रदर गुड नाइट सेम टू यू रिमल मोसाहारि फाइलाव बसुमतारी पस्ट दंबावो नामा ब्रादार नोंनि हटेलाव आंनि नङालै हटेला मालायनिसो आंबो दाहोनासो मालायनाव मावग्रासो आंनि हटेल नङा पस्टआथ' खालि गैया दायो फुलसो बि ब्लग स्रोदजों हेन्डसोम नुदों सारजों हेन्डसोम नुदों आदा ना मा जाखो हायना रानि ब्रह्म लाभ 100% लाभ थैंक यू आदै जिरायनोबो हायालै बोरायनो बायना बांद्राय जिरायनोबो हाया माबोरै जागोनलाय बोरायबाय ऊपर वाला कब उठाएगा ये सोचते रहता हूँ मैं कभी राकेब नार्जारि आदा ना इयार्सआ बेसेबां जाखो बोरायबाय फंबाय बोरायबाय पद्मनि बसुमतारी सादि हाय पद्मनि बसुमतारी मा खालामदों आदा लाभ आङो दसे सम नोंसोरजों रायलायनो होननानै फैदों नोंहा दासो फैदों दहायनो फैनांगौ आं नोंसोरजों रायलायनो मोजां गाज्रि होननानै दहायनो फैदोंमोन वेलकाम
पदमी आरोना पदमी बसुमतारी फैलाव बसुमतारी रायलायना होदो ब्रादार आंबो आलु एवला रोंगौ ब्र एवला रोंगौ दाखालि माबायाव हलि मलि दाब्बायावहाय मानसि नागिरदोंमोनलै नोंसोरो खबर माबा लालाबायबा मोनगौमोन जायगायावनो आसामावनो दाहालागै मानसि फिलाप जाबाय नामा हलि मलि दाबायाव इंलिश मेकारनियाव आथिं फोलावसैलै आं रायजोफोर आइदै आंना नै माबाया थुंगु सिङावसो उन्दुयो आं नै मुसारिया आंना हारसिंनो सिंगेल मानसि होननायनि सिंगेल नङा खिन्थु बिया हरमुल बिया हयसे आमारतन अन्थाव बसुमतारी आदै खाम जाबाय नामा जायाखैलै खामखौ जाथ'वाखै दा दसे उनावसो जागोन टाइम जायाखै दायो उन्दुनोसो ओंखारदों आंखौहाय टाइम जाथ'वाखै दिनै बयनिबो लाइभनि माबायावहाय कमेन्टखौ आं रिप्लाइ होनो हाबाय बिराद गोजोनदों आं गावखौनो गाव नङाब्ला डिउटियाव थानाय समाव कमेन्ट रिप्लाइखौनो होनो टाइमखौ मोना ओरैबायदि बिजि जायो आङो एकदम दुखु मोनलायलायो आङो सम एलबि होनांगौ नालाय इउटुबाव बेखायनो माने सम होयो आङो बेवहाय कमेन्ट रिप्लाइ होनो हाया आरो बेयाव एकदम गावखौनो गाव बिराद दुखु मोनलायलायो आरोखि आङो ओमफ्राय दिनैहाय खामानि गैया नालाय बेखायनो नोंसोरजों एकदम एलबियाव कमेन्टफोरखौ होनो हादों आरोखि राकेब नार्जारी आदा नोंनि बाजैखौ नायनो लुबैदोंमोन खनसे नोंजों एलबियाव लाबोफादो मालाबा खनसे माबायावसो वाट्सएपआवसो कल खालामनानै खोन्थानांसिगोन मा वाट्सएपआव कल खालामनानैसो खोन्थानांसिगोन राकेब JN ब्लग बहानि आदै नों आङो आदै माबानि सनितपुर दिखियाजुलि फैलावानो जाहैबाय फैलाव बसुमतारी अखा हादोंना हायाखै ब्रादार नों थानाय जायगायाव गैया अखा गैया हाथ'वाखै हायो बिराद फाग्ला अखा हायो थान्दा कम्बलानो अट'मेटिक थायो जोंना नै गोजांनाया कम्बलानो नै गोगोम थाबाय थाखायो सोरबा फाग्ला जोंनि आसामाव कम्बल लानानै दं नामा नै आङो दङ नायनानै ला नै एकदम कम्बल नङाबानो जाया आरोखि ओरैबायदि अखा हायो गोजाङो आं BPFसो खम जारला नामाबो BPFसो जाहैबाय आं राजनितिकनि बेलायाव जेबो गैया दै नोंनि नामखौ माबानानै गाज्रि दामोन आं BPFसो होननायखौ मिनिनो ओंखारदों आङो गावबा गाव चइसनि खोथा थायो सोरबा UPPR सोरबा BPF सोरबा माबा नाना रोखोम कंग्रेसनो BJPनो माबा APP गोदान ओंखारबायनो गावबा गाव गोसो जाय जेखौ मोजां मोनो बेयावनो था राजनितिकनि बेलायाव आंहा जेबो बुंनांगौ गैया नो कमेन्ट्स अके खम जारला गोजोनबाय बरायबाय नोंथांखौ बरायबाय होद खर' सानाय मोनदोंब्रा मा जादों बेबायदिबालाय फाग्ला बिदिखि जायोलै फैलाव बसुमतारी अबाय थायो दा ब्रादार आं माबायाव थायोलै बेंगालराव दं आं बेंगालराव JN ब्लग गथ'फ्रा साबैसे जाखो आदै सासेल' दङ नायल' जाल' सासेल' फिसालाया आं BPFसो माथो ओंख्रि जाखो जाथ'वाखै ब्रादार जाथ'वाखै दाहायसो जागोन राकेब नार्जारी आदा ना साख्रि मावनो थांनाया बेसेबां गोबाव जाखो आं गोबाव जानाया बोसोरसे जानोसै थांलाय फैलायनो JN ब्लग खबसे दौना हो आदै माखौ दौनोलै रिमल मुसाहारि हेलो ब्रादार गुड नाइट ब्र व्हाट कारि इटिं इउ ब्र जाथ'वाखैलै दा जाबासो मोनथिगोन खबर मोनथ'वाखै कम्बल जोमनानै दङ होनखाबाय आङो नै कम्बल लानानै दङ खथा बिलाक खले माने मा होनगोन बेखौ एसामिसाव बारा बुंजालै बेफोरखौ खथा बिलाक खले नुसु देनाखि हारसायासो बिदि होनो नामा नुहोने होनो ना
दैया बथलाम जाबाय दानो बाला नै जोब्बाय बिटिआरनि साख्रिफोरनि नोंनासो सेलारिया बांसिन माथो ब्रादार औ 35K मोनो आङो ओमफ्राय इउटुबाव गैयाब्लाबो मोजां भिडिअ हगारनो हायोबा सम मोनोब्ला सम मोनाना ओरैनो मालाबा 13,000 14,000 15,000 बिदि फैयो आरोखि इउटुबना ओमफ्राय फेसबुकआवबो फैयोमोन सिगाङाव आंना मोनसे इस्यु जानानै माबा जाबाय दा डिलिट थांबाय आरो ओमफ्राय दा गोदानसो खालामफिनदों दा मोनथ'वाखै फेसबुकआवहाय सिगाङावलाय मोनखांबाय 10,000 खनसेल' मोनदां फेसबुकआव सिगाङाव ओमफ्राय नैबे माबायावहाय इउटुबावथ' दा कन्टिनिउ दङ मासावहाय ओरैनो 10,000 11,000 12,000 बिदि मोनो आरोखि ओमफ्राय बैयो खामानिनिया दरमाया 35,000 होमबा 35 ओरै 10 बेसेबां जाहैगोन 10खौनो हमदो नङा होमबा 45 जाहैबाय आरोखि ना मासाव राकेब नार्जारि आदा जायगाफोर एसे देखायदो रा नोंनि रुमफोरखौ हाब आंनि जायगाखौ नायनो लुगैबाय होनबा र' बिरखां बड' ब्लग मिनिनायखौ मोजाङैनो हायो माथो आदा नोंबो बिलियन रलाव हाबदो आदा हाबगोन एकदम जिफोर होजोबगोन आरोखि नै नायनानै ला आं बिदि मुस्रि सिङाव थायो बेखौ ओरै ख्लोब जोख्लोबबाय नैदि जोख्लोबो आरोखि ओमफ्रायहाय बेखौ ओरै सेन मारियो बे सेन दङ नैबेजों ओरैजाय एकदम ओरै हाबो आरोखि दा नै बिदि मारिबाय बिदि मारियो आरोखि सेन मुस्टारि आरोखि बियो ओमफ्राय जोख्लोबबाय नैबे माबाखौ ज्राव ओरै गोजौ सारखोबाय बिदि थाबाय आरोखि बे आंनि रुम नै ओरै ओमफ्रायहाय बेगजोंहाय नोंथांमोना नायना लादो नै बेफोरबायदि आरोखि ओरै थफ्ला थफ्लि दंलाबायो ओमफ्राय ओरैजाय माबा दङ मा होनगोन आयना नै ओरै आयना दं आरोखि नुलाबायगोन आरो नोंसोरो आंखौबो नुनो हागौ ओरै सिङाव नुदों दा आंखौ बेकग्राउन्ड ओमफ्राय फांखाखौ सलायथ'वाखै आङो नै ओरैनो दोनथ'दों आरोखि औ ओमफ्राय नुखाबाय दा बेकग्राउन्डखौबो खोन्थाथ'ला होमबा ने एलबियाव दलर थाफिदे समखौ नायथ'वाखै दै र' मबाइलखौ एसे माबा खालामनो भिउवार्सफोरनि खोथाबो खोनासंनांगौ जाहैबाय दा खोनासङाबाबो जाया नङा होमबा रायजो राजाफोर औ ओमफ्राय बे मिनिनायखौ होनदोंमोन लाइक दोन आदा प्रिति ब्रह्मा थेंक इउ रिमल माब्रै सानदों ब्र इलेक्सन हैनो थांथ'वा ब्र आच्छा आंबो थांथ'नाय जानाय नङा प्रिति ब्रह्म ओंखाम जाखांबाय नामा आदा जाथ'वाखै नानि प्रितिबाथ' हिनजाव मानसिसो नालाय ओंखायनो नानि होनबाय आरो नोंथाङा हौवासाबा हौवासासो होनना कमेन्ट हरफिनदो आरो आं सरि होनसिगोन आरोखि प्रिति ब्रह्म राकेब नार्जारि आदाया रुमाव हारसिं थायो नामा होमबा औ हारसिं दं हारसिं थायो प्रिति ब्रह्म मबाइलआ डलार ला आदा खर' गिदिङो मा होनखो मबाइलआ डलार ला आच्छालै सासे जोंहा नै माने माबाया आंनि बेकग्राउन्ड रुमखौ नायनो लुबैदों होननायखाय खोन्थादों गाज्रि मोननाङा दे प्रिति ब्रह्म सरि नायनो बिनाखै खोन्थानाय जादों आरोखि फैलाव बसुमतारी दा खामानि गैथ'वा नामा ब्रादार फ्रि थादों जे दिनै सिटि डिउटि गैथ'वा ओमफ्राय बिरखां बड' ब्लग आदाना न'आ बबेहाय सनितपुर डिस्ट्रिक्टआव प्रिति ब्रह्म हिनजावसा आदा आच्छा थेंक इउ प्रिति ब्रह्म सरि बिलाइ नाङा आदा इट्स अके थेंक इउ माने
प्रफाइला ल'आ फिसा फिसा जायो नालाय गोजाननिफ्राय नायो नालाय बा गोजाननिफ्राय सिनायनो नागिरा आरोखि गोबानाला लालाबायबाय दे नेक्स्ट नै लोगोफोर नोंथांमोना गोदान नालाय प्रिति ब्रह्म ओंखाम जाथ'वाखै आं नोंथांमोना गोदान नालाय आंनि एलबिआव आं नोंथांमोननो नैबे दै बथल दा नै जोङो गोबां मानसिफ्रा खोन्थाबावबाय आं खनसेबाव गोजामफ्राथ' मिथिखाबाय जों बथल खालिखौ बेबायदि सफा मारिना गारो दा बथल सफाखौ बे माब्लाबाबो गोरोन्थियाव बिदि सफा मारिनानै गारनो नाङा मानो होनोब्ला बै बथल खनग्राफोर दङना बथलखौ खननानै लांनानै बिसोर फानहैयो ओमफ्राय बै बायना लाखिग्राफ्राबो बिदिनो फानहरफिनो बिदिनो डाइरेक्ट कम्पानियाव थांफिनो आरो ओमफ्राय बैसोरो मा खालामसिगोन डाइरेक्ट दै सोसिगोन ओमफ्राय बिदि खेबाथ' मालाय माबा बानायबानो ओरै थ्रोब सोना होबानो जाफिनो नालाय माने इउज खालामफिनो दा बेखौ रिइउज खालामनायनि थाखाय मा खालामनांगौ नैबे सफाखौ एसे ओरै नाख्रेबदो ओमफ्राय नैखौ ओरै लानानै थ्रोब सोदो बेयाव सफायाव बारग'लायलांबाय आंसो जायाखिसै ओरै एसे नाख्रेबना लानानै बांद्रायबो नाख्रेबनाङा एसेल' नाख्रेबदो ओरै थ्रोब सोदो माने स्रोब हाबलांबाय ना बियो मालाब्लाबो गला बियो नै बे गला आरोखि बेखौ मथा मथि सावख्रेबफिननांगौ माने बा सावनानै गोदान इउज खालामफिननांगौ माने गवा आरोखि नै बिदि खालामनांगौ दा जोंना मानसिफ्रा गोबां मानसिफ्रानो दै बथलखौ लोङो इउज खालामो सफाखौ ओरै मारिनासो ज्राव गारो बिदि गारनाङा रिइउज जायो नङाबा दा बेखौ सिख्रेबना बिदि सोना ज्राव गारबाथाय मालाब्लाबो इउज जाला बियो बे सफाखौ बरननांगौ माने इउज जाला बिदि आरोखि ओंखायनो बिदि सोना गारनांगौ दै लोंनाय बथल माबा एभ्रिथिं माने जुइस लोंनाय मानाय बैफोरबायदि बथलफोरखौबो आं बथलथाम लोंबाय नै दैखौ बथलथामखौबो आं बेबायदि सोना गारजोब्बाय आरोखि नै बथलथाम जाबाय दासिमाव ओमफ्राय नेक्स्ट फैलाव बसुमतारी बियार गारदावदो ब्रादार फ्रि टाइमावनो दा बेदरजों इन्जय खालाम आं बेफोरबायदियाव गैया ब्रादार फैलाव बसुमतारी आङो बियारनो माबा सियारनो माबा जुमायनो गिसिनो गोराननो बैफोरबायदियाव आङो आखाइ होआ गैया आंनाव आरो सिगारेट सोबनाय थांखु जानाय गुटखा बिमल जानाय जेबो एभ्रिथिं न' आं इउज खालामा जोंनि न'खराव जोंहा फादार माने आफायाल' थांखु जायो दै ओमफ्राय जोंनि न'खराव रावबो बेफोरबायदि जुमाय सिगारेटनो माबा थांखुनो सादानो माबा गुटखानो बिमलनो बैफोरबायदि इउज खालामा आरोखि जोंनि न'खराव सासेबो जास्ट आफायाल' थांखु जायो आरोखि माने गोदो उन्दैनिफ्रायनो जाबोनाय ना मा होनो गारनो हाया जाहैदों जों बिराद बुङो आरोखि बेफोरबायदिखौ जानानै मेगन गाज्रि जायो हा बेफोरबायदि होननानै जों बिराद बुंबोयो खिन्थु गारनो हाया जाहैदों जों आफाया आरोखि लोगोफोर माथो खालामनो नङा होमबा उन्दैनिफ्राय जाबोनायनो गारनो हाया जाहैदों खिन्थु जों बिदा फंबाय साब्रै दं बिदा फंबाय साब्रैब्लाबो साब्रैनि गेजेराव रावबो बेफोरबायदि निसा बुस्थु इउज खालामा दै थांखुनो जुमायनो सिगारेटनो सादानो माबा बिमल गुटखा माबा गयनो हा बेफोरबायदि रावबो इउज खालामा जोंनि न'खराव साब्रै बिदा फंबायबो जोङो बेलेगखौ मा बेखौ आं बुंनो थाङा जोंनि न'खराव आरोखि प्रिति ब्रह्मा मोजांथ' आदा फोरोंनाया औ थेंक इउ प्रिति ब्रह्म आंबो एबारनिफ्राय खालामसिगोन आदा अके थेंक इउ फैलाव बसुमतारी मोजां ब्रादार थेंक इउ टिना बर' नोंनि बैनायनि न'खरावबो बिदि जाग्रा गैया आदा जोंनि आच्छा नोंनिसो होननाय जादों ना मिस्टेक अके औ बेफोरबायदि जाग्रा थायोब्ला न'खरा मालाब्लाबो मोजां न'खरबो जालांनो नागिरालै ओंखायनो गैखाया जोंनि न'खरावबो प्रिति ब्रह्म दरखार गैया आदा निसा लानो औ राइट थेंक इउ आंबो लाखाया जोंनि न'खराव रावबो लाखाया बेलेगखौलाय मा बादा होनो नङा होमबा गुबुननि न'खरखौ आरोना बादा होसेयावबो गोबां नुखायो हनै जुमाय लोंनानै सोरनिबा न'खरा दावराव दावसि सोरनिबा न'खरा खारलायलायनाय हनै मैया दाख्लैसो सासे फेमास इउटुबार फेसबुक सालायग्रायानो फिसाया जुमाय फाग्ला ना मा होनो न'खराव दावराव दावसि जाबाय थायोनो बेलेगाव दोनखारलांनानै हमजानानै दा न'आव हरफिनबाय दा दाबोथ' गोरोबलायनाय गैया आलदासो
मा बुंनो नङा होमबा बेखायनो लों जा आं जुमाय लोंनायफोरखौ बादा होआ लों नङा होमबा लोंनांगौ गावबा गाव सिरि सिरि थानांगौ कन्ट्रलाव थानांगौ नों बिसिबांसिमखौ लोंनो हायो बिसिबांखौल' इउज खालाम माने अभार खालामनाङा अभार खालामोबा मा जायो ओरै गफिनो ना ओंखामखौबो बिसिबां जानो हायो बिसिबांखौल' जानांगौ बिनिफ्राय ओरै बारा जायोब्ला गोदनासो फैब्ला गफिनो थिग बेफोरबायदिनो जुमायखौ लोंब्लाबो आंबा आं नोंबा नों सिरि सिरि लोंदो फेबाय नालाय सिरि दलर उन्दुना थादो नङा होमबा जोंनि गेजेराव ओरैबायदि दं जुमाय एसेल' फेनांगौ ओरैबायदि माने गावखौनो गाव राजा गावखौनो गाव मोसा बेफोरबायदि मोनो खोमा ओरैबायदि जाम्बा जाम्बा मानसि दं हा लोंबाय नालाय एसे एनै लोंबाय लों फेबाय गावबा गाव स्रि स्रि दलद उन्दुना था नङा होमबा लोंनानै मानो दावराव खालाम दरखार गैया ना लोंनाङा होनना बुङा आङो लों नोंनि गोसो बियो आंनि गोसो नङा होमबा आं लोङो आंनि गोसो नों लोङो नों लोङा नोंनि गोसो नों जायो जाया बे नोंनि गोसो खिन्थु कन्ट्रल थानांगौ मानसिनाव मोनसे कन्ट्रल दंबा जेबो प्रब्लेम जाया आरोखि न'खराव दावराव दावसि जाया लोंबाय स्रि थादो जेबो दावराव गैला हा बेफोरबायदि जानांगौ जोंना मा जोंनि गेजेराव माखासे दं माखासे बिराद बेफोरबायदिनो लोंनाय सिरि सिरि थाग्रा दङ गावबा गाव माने सोरबा बायदियाथ' आंखौ जुमाय लोंदों होनना पात्ता मोना बेफोरबायदि मानसिबो दङ जोंनि गेजेराव दै आङो नुबाय आंनि लोगोफोरानो सासे सानै दं जुमाय लोंबाबो ओरैबायदि डेन्जार मानसिफ्रा लोंनाय बायदिखौ नुवा ओरैबायदि लोङै बायदि थाखायो आरोखि बेफोरबायदि थानांगौ नाजानांगौ प्रिति ब्रह्म दरखार गैया औ बिरखां बड' ब्लग जोबोर मोजां नाङो आदा नोंनि भिडिअ नायनानै थेंक इउ बिरखां प्रिति ब्रह्म जुमाय लोंग्रा न'खरा मालाब्लाबो सान्थि जाखाया दा औ जाखाया फैलाव बसुमतारी डेन्जारलै नों ब्रादार हिनजावा बायदि जा रायलायखायो औ एकदम जिफोर होजोबग्राखा आइदै आथिं रुइलायलायबाय आङो जिरायनाया दे नेक्स्ट कमेन्ट फैलाव बसुमतारी डेन्जार औ डेन्जार दे नेक्स्ट टाप औ प्रिति ब्रह्म ओंखाम संनाङा नामा आदा ओंखाम संनाङालै सुथिसो ओंखाम जाहैनोसो थांनांसिगौ आइदै 8:30 थांबाबो जायो ओंखाम जानो 9:00 ओंखाम जाहैबाबो जायो उन्दुनानै गोलांनानैसो एलबि होगारलां नैलै आंना गांसेबा गस्लाया गोदानफ्रा गोजामाथ' नुखाबाय र' दहाय खोन्थाखांबाय गांसेयाव माने बानायनो हरदों आङो आसामावहाय जोंनि एरियायावहाय गांसेयाव नैबे 1100 बेबो 1100 दै ओमफ्राय डिलिभारि जाबाय दाखालि जोंनियाव बानायनो हरदां गुफुर आरो नैबेयो माने इन्डिपेन्डेन्स डेआव गाननो होननानै बिहरदोंमोन आं बेखौ इन्डिपेन्डेन्सआव मोनफैखादों बिनि सिगाङाव मोनफैखादों आरो नै ओरै बेकग्राउन्डआव अनलि गुफुर आरोखि सुनानै लामदोंमोन आं फैलाव बसुमतारी दे ब्रादार खेबसे मिनिलाय डेन्जारनो मिनिनो होनबा मिनिनो हायो नामारा जेबो बासो गैयाबा बोरै मिनिनांगौ जाखो प्रिति ब्रह्म मोजांथार मालाय गस्लाया आदाना औ एकदम बानायनो अर्डार हरदों आं मायाव नुदों होनोब्ला आं बिदि गस्लाखौ मायाव नुनानै अर्डार हरदों बानायनो माबायाव जोंहा मनालिसा एक्ट्रिसआ गावनि फेसबुकआव पस्ट होदोंमोन ना बिदि गस्लाखौ आरोना बिदि गस्लाखौ पस्ट होदोंमोन बिबेक एक्टर ना मा नाम मोनलाय बैयो बे गाननानैहाय पस्ट बिनि फट'खौ पस्ट होदोंमोन ना सोरनोबा नांगौ नामा होननानै गस्लाखौ ओमफ्राय जोंहा मनालिसा बिनानाव आङो सोंहरबाय गस्लाया दंना गैला होननानै 1600 ना मा होनदोंमोन दै बिसोरो गस्लाखौ ओमफ्रायहाय गैला होनहरबाय ओमफ्राय अर्डार होब्लाबो मोननाय नंलाफोरबायदिखाय आं डाइरेक्ट फट'खौ लाबाय ओमफ्राय जोंनियाव अर्डार हरबाय आंनो बे गस्लाखौ नांगौ हिनजावखौ अर्डार हरदों आंनो बे गस्लाखौ नांगौ गांनै होननानै ओमफ्राय हिनजावा फट'खौ लानानै बानायनानै हरबाय आरोखि गस्लाखौ गांसेयाव 1100
माने बे आर'नाइनि दामा बेलेग ओमफ्राय बे बेलेग गस्लासो नालाय नैबे बेलेग गस्लाया बेलेग बेफोरबायदि आरोखि फैलाव बसुमतारी नों बेसे फरायनाय ब्रादार दैट जोंनि स्कुलखौनो गाहैयाखै होनबाबो लस गैया दै जाम्बासो जों प्रिति ब्रह्म थोद आदा मिनि थानो हाथारा आंहाबो नों मिनिबा मिनियालासिनो थानो हाखाया आं मिनिबा ग्लाब रावबो गैयालै हारसिंसो रुमाव नोंसोरजों मिनिनो होननानैसो एलबि लाइभ फैखादों आरोखि दिनैहाय औ नेट मेसेज कमेन्टखौ मानो दानफिनोब्रा दाननो नाङाना दे थाब कमेन्ट खालामदो आइफोर आफाफोर नै आं बेखौ आलायना दोनै सुदोंमोनलै Oh my god आइदै बोराय देहा प्रिति ब्रह्मआ हारसिंसो थायो नामा आदा औ हारसिंसो थायो हारसिं गोजांदोंना गरम जोंनियाव गुसु खिन्थु आङो फांखाबो होआखै जेबो होआखै एकदम बेखायनो दायो बिदि गुसु माबायाव थादों आङो फांखा होबाथ' जाखाला जि जोमाबानो थानो हाया नै कम्बलानो अट'मेटिक थाखायो आंना मिथिबाय दा कम्बलानो अट'मेटिक थाखायो गोजाङो माने गुसु जायो आरोखि प्रिति ब्रह्मआ गरमसा दा जोंनाव आच्छा गरम जाखागोन जोंनिया नै कम्बल लायाबानो उफाय गैया आरो फांखा सांखा होनो हाया जै फांखा होबाय एकदम ओरै जोख्लोबजोबखानो बोरै कम्बला बेबायदि जाखायो औ रामदिउनु बिटिसि फरेस्ट RBCDC आव फैसार जाना सरखारि साख्रि होबाय मोननो गोनां मानसिखौ बसित खालामबाय माथो होनबावनोब्रा बिटिसि सरखार बिटिआर सरखारखौलाय बर'जों बर' लुथिनाय बर'जों बर' नाख्रेबनाय बर'जों बर' जाख्रबलायनाय मा होननो आंबो गिदिर गोलाव जाबा आंबो हय बेफोरबायदिनो जाहैगोन नोंबो गिदिर गोलाव जायोब्ला नोंबो बेफोरबायदिनो जाहैगोन माथो थिखिनि नङा होमबा नैफोरबायदि आरोखि मा बुंबावगोन गावजों गावनो जोंनि बर'आ एना एनि ओरैबायदि एना एनि गोरोबनाय गैया बेफोरबायदि आरोखि एकदम मा बुंगोन बेफोरबायदिनि जेबो लाब गैयालै सोरबा एसे गरसे गरनै मोनब्लानो बैयाव माबाहैनाय सोरबा गरसे गरनै मोनब्लानो बैयाव माबाहैनाय बेफोरबायदिसो गावजों गाव नांलाय खमलाय दावराव दावसि जोबनोनो थाङा हेबलायलायनायबो जोबनो थाङा माबा एगेन्स्ट बेफोरबो जोबनो थाङा जोंनि बर'नाव जोबथा दुसिना लानायसो जायो गावखौनो गाव प्रिति ब्रह्मआ अखा हालाय बावदों एसे आदा अब्लाबो गरम आच्छा अके मेसेजखौ नोंसोरो डिलिट खालामफिनो ना मायोब्रा आंनाव मेसेजआ श' जायाखै दै बिदिबा दोननोसै खोमालै रायजो राजा आइ आफा बिदा फंबाय बिब' बिनानावमोन गुड नाइट होननोसै होनबा नै दे बयबो गुड नाइटल' हरदो आं नोंसिनि बे सासे मानसि नामा कमेन्ट डिलिट खालामदो आरो ना बेखौ बुंदों आं कमेन्टआ डिलिट जाफैयो आंनाव श' जाफैया नायनोल' हायो आङो बे कमेन्टखौहाय नाथाय डिलिट खालामखानायखौलाय माथो नायबावनो नङा होमबा जाय कमेन्ट लिरदों बेनो पस्ट माबाखौ डिलिट खालामफिनखाबायबा बेखौ आं नायनोल' हायो नायबा मा लिरदों खिन्थु बे डिलिट खालामखानायखौलाय माथो नायनानै फरायबावनो नङा होमबा फैलाव ब्रह्म लाब गैया बिटिआरनि साख्रिखौ फैसाजों फैसा साख्रि मोनो आंबो जेबो होनखायालै लाब गैया आंबो गोसो गैखाया जों खस्थ' खालामनायानो बिराद
थैयोलै आरो नै डिसेम्बर जानुवारि फैयोब्ला जोंनानो दरमाया एसे बारा जाबावसिगोन टेनसन गैया होद मेसेज डिलिट खालामनायखौ आं नायनोसैलै मा लिरदों फैलाव बसुमतारिया लिरदों आरोना बाजैखौबो लांफादो नोंजों फिसालाखौबो बेयावनो फोरोंहैदो ब्रादार नोंनि फनखौ आङो नायनो होनबा नायनो हायो दे बिदि हरबा हरनानै डिलिट खालामनाङा ब्रादार गाज्रि दामोन दे गुड नाइट होनदो गुड नाइट आङो एकदम ओंखाम जाहैनोसै रायजोफोर आइफोर आफाफोर बिदा फंबाय बिब' बिनानावमोन फ्लिपकार्टनिफ्रायबो नै आं माबा मोनसे माल मोनफैदोंमोन दे गुड नाइट एभरिवान हेभ ए स्वीट ड्रिम टेक केयार होनो नामा इंलिसाव डिलिट खालामाखैथ' ब्रादार आच्छा आंनाव डिलिट जाफैजोबदों फैलाव बसुमतारी डिलिट जाफैजोबदों आंनाव आज एज एनिथिं मा डिउटि मा दिनै डिउटि गैया नामा सुटिमोन ब्रादार नों दासो फैबाय आं देनां जानायावसो फैलाव बसुमतारी नोंनावसो डिस्टार्ब जादों ब्र आच्छा दे होमबा दै बयबो गुड नाइट होनदो आङो ओंखाम जाहैनोसैलै उन्दुनोबो ओंखारबाय बिरादनो गुड नाइट एभरिवान अल अफ इउ दे कमेन्ट लिरदो गुड नाइट होननानै आं सेम टु इउ होनजोबसै बिसोरखौ नाम लायै खर'बो सादों बिरादनो मुलि जानांसिगोन दा औ दे फैलाव बसुमतारी सोला स्लिप फैदो ब्रादार गुड नाइट सेम टु इउ गुड नाइट अल अफ इउ